जोङो नैबे समावहाय जोंनि मोनसे समनि कुमारघाटा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि आरो लोगोसे सेसाफानि गोजौ फरायसालिनि बारग' क्लार्क बिथां बासुदेब बर' बिथांनि न'आवहाय जों खबर लानो फैदों। मानोना बिथां आदैया मोनसे समावहाय थुनलाइ आफादनि जानानै आरो बे ओनसोलावहाय सासे समाज सिबियारि जानानै खामानि मावदोंमोन। बिथाङा गोबाव समनिफ्राय बेमार जानानै दंमोन आरो दिनै न'खरनि मानसिया फिसाज्लाया खिन्थानाय मथेबा फुंनि 8:30 रिंगायाव रुंसारि जादों होननानै बुंदों। आरो बेखौ जोङो मोनसे समनि जिहेथु बिथांनि फिसाज्ला रुपेन राजा बर'आबो PGDCनि चेयारमेनमोन, लोगोसे कुमारघाटा आनसलिक बर' फरायसा आफादनि नेहाथारिमोन। बेवहाय जों दा बारग' दैदेनगिरि गासैबो जों जमा फैनानै न'खरखौ खबर लाफैदों आरो जों आसा खालामो जे बिथांनि जिथु मावलांनाय बे मावलांनाया आदर्श हिसाबै थाथोंसै आरो फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोङो बिथांमोननि मावलांनाय आदर्शखौ लानानै खामानि मावलांनो हायो जोंनि इयुन जोलैया। आरो जोङो न'खरनि गासैबो बिथांमोननिसिम जोङो दुखु फोरमायनाय फोसावदों आरो लोगोसे आसा खालामो जे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंसै आरो फैबाय थानाय समाव बिथांनि गासैबो मावनाया जोंनि समाजाव मोनसे सिनायथि हिसाबै थाथों होननानै जों आसा खालामदों। दा जोंहा नैबे ओनसोलाव एसे गेदेर खहा जानाय होननानै जों साननानै लादों। मानोना बिथाङा सासे मोजां गोख्रों मावथिमोन, समाज सिबियारिमोन, गामि दैदेनगिरिमोन। जों बिथांनि रुंसारि जानायाव खहा जादों होननानै जों मोनदों आरो लोगोसे जों दुखु फोरमायनाय फोसावदों न'खरनि जानानै।